गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै इउटुबाव जाबायदि भिडिअ नुदों बेखौ लानानै आङो बिनानावमोननिसिम फंनैसो बाथ्रा बुंगोन। आं दाखालि बावै बुंदोंमोन आइजोआनो आइजोनि सुथुर, बेनिफ्राय बेवहाय गोबां कमेन्ट फैदों। बेवहाय सिख्लानिल' गोरोन्थि नङा, हौवानिबो गोरोन्थि, आरो सोरबाया बुंदों साथामनिबो गोरोन्थि, हिनजाव गोदोरनिबो गोरोन्थि थानो हागौ। नंगौ, बेवहाय सासे सिख्लानिल' गोरोन्थि जाया, सासे हौवानिबो जोबोर गोरोन्थि दं बेवहाय। सासे बिफा जानानै गथ' गथाय खांनायनि उनाव गावनि फिसाजो बायदिजों लाइन मारिनो नागिरनाया बे गोरोन्थि नंगौना नङा? सैथो बाथ्राखौ बुङोब्ला गासैबो गाज्रि मोनगोन, बेनिखायनो आं बारा बुङा। दा जोङो दिनै जाबायदि नुबाय, बेबो सासे बिफाया गावनि फिसाजोजों लाइन मारिनो नागिरनाय बायदिसो। आं दा बेखौनो बुंनो नागिरदो बिनानावमोनखो, इसिबां आंखाल जामारबाय नामा? सासे उन्दै बैसोनि गथ'आ सासे गावनि बिफा बायदिजों, गावनि बिबथै बायदिजों गोदाव सोराव गावनि मा होननानै बुंगोन, गावनि आंखालखौ सुफुंनो थाखाय, गावनि मायबा मोनसे नांगौ दङ बेखौ सुफुंनो थाखाय सासे उन्दै गथ'आ गावनि बिफा बायदिजों लाइन मारिगोन नामा? गावनि बिबथै बायदि बैसोनि मानसिजों लाइन मारिगोन नामा? मोनसे सोंलु जानानै फैयो। एसेबां आंखाल जामारबायना? गासैबो सिख्लाफोरा नङा, उन्दै उन्दै बिनानावमोन, एसेबां आंखाल जामारबायना? आं फंनैसो बाथ्रा बुंगोन, खोनासं। दिनै जों न'खरफोराव गासैबो न'खर दङ। दिनैनि दिनाव मा जाखो, देलायनायफोरखौ नुनानै बा ड्रेस गाननायफोरखौ नुनानै खानाय बोनाय बायदिसिना सिख्ला मानसिफोर देलायनो लुबैयो। नाथाय जों माखौ हागोन जों बेखौसो मावनांगोन। आंनि बिमा बिफाया दिनै खानाय बोनो हानाय आंनो फैसाखौनो होनो हाया, अब्ला आङो खानाय बोनो थाखायनो बिमा बिफाजों नांलायनानै मा जानो? आं दिनै देलायनोनो हाया, 4,000 5,000 थाखानि आङो मेकआपखौनो बायनो हाया, दिनै बेनि थाखायबो नों बिमा बिफाजों नांलायबा मा जानो? बेफोरबायदि देखायनो थाखायनो सोरबा iPhone 14 Pro बेफोरबायदि देखायनो थाखायनो बिमा बिफानिफ्राय मोनिखौ गावनि बिफा बायदिजों लाइन मारिनानै लानो लुबैब्ला बोरै जानो? आं गासैबो सिख्लाफोरखौ बुङाखै, आं दा फिसा एग्जाम्पल बुंनि सिख्लाफोरनि बेलायाव। नोंसोर गोबां इउटुबफोराव नुयो खोमा, गोबां देखायो, हिन्दीनिबो सोरबा सोरबा इउटुबारफोरा गावबा गाव बिजनेसनि थाखाय देखायो। ओरैबायदि नंखाय खामानि बे, जेनेबा आसुगुर सोनाय खामानि इउटुबफोराव देखायोना, आसुगुर सोनानै आसुगुरफोरखौ स्टाइल खालामनाय। दा गामिनि सोरबा गथ'फोराबो बेफोरबायदिखौ लुबैयो खोमा नुनानै। बेफोरखौ लुबैना मा जानो? 3,000 टाका 2800 टाका लायो नोंनि आसुगुर सोना होयो नोंनि आखायाव, आसुगुर थाखानायाव सप्तासेनि उनाव बे आसुगुरा गोलाव जानानै बाहेर जालाङो। सप्तासेल' 3,000 टाकायाव, अब्ला नाय नेहाथ खामानि। बेफोरखौनो देलायनो लुबैयो नामा सिख्ला गथ'फोरा सोरखौबा नुनानै? बेफोरखौ लुबैना बिनानावमोन, गोनांथि गैया। बे आसुगुरखौ सोनायनि उनाव नों नोंनि ड्रेसबो गाननो हाया, दखनाबो थेबनो हाया नोङो, गुबुनासो नोंनो थेबना नांगोन। ओंखामबो जानो हाया नोङो, सामुसजों जानांगोन। नोंखौ जों बेयावनो सिनायखाबाय हौवाफोरा, बे मानसिया मा? नोंखौ जों बेयावनो सिनायो, बे मा सानो, बे मा मावनो नागिरदो, मा जों बेयावनो सिनायो नोंनि गियानखौ। बिनानावमोन, बेफोरखौ नोंसोर लुबैनाङा। आं जोबोद दुखु मोनदों दिनैनि जा भिडिअखौ नुदो। फिसा आरो बिफा बायदिसो। बेनिफ्राय दिनै नोंसोर नाय बर' बिमाफोरखौ, गुबुन हारिनि हिनजावफोरखौ नुदोंना नोंसोर? हारसाफोरखौ नुदोंना? बाजाराव थां, 10 जन 15 जन बर' बिमाफोरा दाउ दानो, सोरबाया अमाबो दानग्रा जालांबाय, बोरमाबो दानग्रा जालांबाय। ना फाननाय सब बर' आइजो, सोरबाया हौवा गैया, हौवाया थैना थांजोब्बाय। जोंनियाव दङ, आं नोंसोरनो देखायगोन आंनि जायगायाव।
आदजोनसो हिनजावफोर दानखायो मोनसे बाजाराव हौवाफ्रानो गैया बेवहाय सासेबो सोरनियाबा हौवा गैया न'खर सालायनो थाखाय दिनै जोंनि बर' हिनजावफोरा दाउ बयलार दानो ना फानो अमाबो दानग्रा जालांबाय नाथाय जोंनि साखाथियाव थानाय हारसा हिनजावफोरखौ नोंसोर मालाबा नुदो बयलार दाननाय अमा दाननाय नुदो बिसोर माबायदि सोलिदो न'खरखौ बिसोर माबायदि सलायो नाथाय जोंनि बर' हिनजावफोरा न'खर दानो थाखाय माबायदि खामानि मावनांदो जोंनि बिमाफोरा बेफोरखौ नाय बिनानावमोन जों मानो गावनि बिफा बायदि बिबथै बायदि जानायजों मानो लाइन मारिनो थांनानै मानो गोदाव सोराव जानांगौ जाखो गोनांथि गैया बिनानावमोन हानायखौ माव लब जानाङा भगबाना होजोबा मानसिनो मालाबाबो होजोबा भगबाना नों ससियेल मिडियायाव फेमास जानो सानदोंब्ला गाज्रि खामानिखौबो गारनांगोन आरो नोङो गाज्रि खामानि मावनानै धोनि जानो सानदोंबा नों ससियेल मिडियाखौ गारनांगोन मोननै हाया मानसिया भगबाना होआ नों मोननैखौबो देखायनो नागिरदोंबा नों गाब्रगोन फासिगोन बदनाम जागोन नो डाउट आंथ' आंनि बेलायाव बुंखायो आंनि बेलायाव आंखौ सोरबा हिंसा खालामोब्ला आं बेखौ नुफिनखायो भगबाना गुबुननि थाखाय गैयाबो जानो हागौ गुबुना फोथायाबो जानो हागौ नाथाय आंनि बेलायाव आं सोरखौबा हिंसा खालामोब्ला माबा मोनसे खालामोब्ला आं लगे लगे साजा मोनो दा नोंसोर मा सानो आं मिथिया आरो आं नुफिनोबो नुबायबो आं हिंसा खालामग्रा मानसिफोरखौ आं नुबायबो जिबनाव दिनैसिमबो गोदोनानै दङ दिनैसिमबो इसेबो थिखांनो हायाखै लब जानाङा बिनानावमोन गोनांथि गैया भगबाना होजोबा मालाबाबो होजोबा गासैखौबो लाजोबनो सानोब्ला नों गाब्रगोन आं जेबो बुंला माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला बुंनाया निमाहा गावनि बिदा साननानै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द